त्रिपुरा राज्यनि जनजाति मोर्चानि बर्तमानाव मिनिस्टार दंनाय बेनिखायनो जों जे आसा खालामनायनि माननि जों आसा खालामनाया भारत मिनिस्टार बाहायके तीव्र मदद खायनाय रत्न पलिट्रिन तो बुकुर खुबदै खुबनायखौ आबसे मिनिस्टार निसिव बेलायाव तंखलनि कगदांथा नतामनि साइजनायाबो नखरावनो बिसार खायो दे कायसाखौ सिनि तीव्र सड़क परिनायनि बागै मानिकौ कक बरक अन्न परिनायनि बागै अक्षर जों निर्वाचन खालायनाय फियाबा उसकांनि फायनाय बतिनि रोमान स्क्रिप्ट न विदेशी स्क्रिप्ट अबंगिया आरो नोंसाबा आं रोमान स्क्रिप्ट बायदानि आमानि कक कक बरकनो परिवि दं सैयै दं बांला हरम बायदा परि दं सैयै दं देवनागरी अक्षर बायदा परि दं सैयै दं आबानि मेटा रानि तीव्र सड़कनि मेटा हिसाब नोंबो सोरखांनो फायनाय अबैधभावे अनुप्रवेश खालामफैनाय बनि जिसे विदेशी रोमान स्क्रिप्ट न विदेशी हिसाबै दङ ते कायसाखौ जे दिनो तीव्र सड़क न भूमाग्रानि दल तीव्र मथाव दंनाय दं बरक न पलिटिकुर खुबति खुबनायनि सामानि सावथाय केलेंगिया खरचा चिनि तीव्र मथानि वारियर बस्ताव खासबिनाय साबुबाय सुबुं जाखा अबनि दाय हिसाबाव से विकास देव बर्मा मंत्री विकास देव बर्मा हंगामना आंगो खामानि नायो जे त्रिपुरानि चीफ मिनिस्टार मानिक साहा जे खामानि विदेशी भाषा बायजों परालेखा सोलोंगांगै विदेशी स्क्रिप्ट बायजों सोलोंगांगै तामतामनचिनि बर्तमान जों ताबो बेंगली स्क्रिप्ट हायखौ बांला फरायबाय जों ताबो परिवि दङ सैमा दङ सिनि ककनो पुरापुरि जों बेंगली स्क्रिप्ट बायजों सबाय सुखुबै सासबै माइया अबनि बागै जों रोमान स्क्रिप्ट नांसगौ रोमान स्क्रिप्ट तामनि बागै नांगौमोन आं ताबो साजिनाय बेंगली स्क्रिप्ट बाय बेंगली भाषापानो पुरापुरि सैमिया हनि आं वांसगौ आवनि बागै न उसकांनि प्रोग्राम जुबिली प्रोग्राम और राज्यनि मंत्री रतनलाल नाथ तामसाका नायदि बांला परिने रगले दिल तो गलती कर बइता है निसो आवनि भाषा ताम खाबां बुसिया बनिजि बुला बुसिया साइनिया आबनो बुनि भाषा बेंगली स्क्रिप्ट बासन कितानि बाराकाओ सरो सरिया रसि दुबि सरबर्न व्यंजन बर्ण मिलुय रोमान स्क्रिप्ट बेबागै ए टू जेड 26 टा अक्षर बायनो जों आमानि कक बरकनो जों परिष्कार बायनो सायमानो एकाता कासा ककमो साजिनाय रोमान स्क्रिप्टनि ककनो सारिया जों ताबो बीजेपी रो बरक तामुसा जनजाति मोर्चा फाइ तमेर तामुसा एडिसिनि बुस्कां एडिसिन निर्वाचन 2026
28টা সিট 28টা tlangnaiko tlangniabo kahamko bahake tlangnai tlangni no bum haike tlangnai tlangni abo kahamko phiaba নরনা কখনো সাসিয়া মঞ্জুরি ও মাহাই সাধারণত ভিলেজ কমিটি নির্বাচন খালাইনানি দম করে 2016 ভিলেজ কমিটি নির্বাচননি খামমানি 2016 नि सिमिन तिलिसिन जरा लेखाया दि कय बसरन खा ভিলেজ কমিটি নির্বাচন যে খালাইমিয়া ভিলেজ কমিটি নির্বাচন খালাইনানি সাহস করে সেই তপগুলো খুবনাই রক বাহাকে তপগুলো খুগাবো সঙ্গ সাইমানো ফিয়াবা নং মন্ত্রী থেকে তিন প্রশ্ন তপগুলো খুবনাই নে হুমকি ধুমকির মানে নরকনি বিজেপি নাহামুন্তাম সবকা সাথ সবকা বিকাশ উন্নয়ন খাইনাই उन्नयन खायनानि कक्ससारि उन्नयन खायनानि बागै जोंनो विधानसभा मन्त्री सुनामै रहरो फियाबा आनि बको खुटे हिननो रहया सामने गुंडागिरि खालायनानै नोंङो खुटुइ दं गुंडागिरि बा नोंसो खालाय दंले नों खरसा मन्त्री तति तक बको खुटि खुबनाय हैदा नोंसो गुंडागिरिब्ले तिप्रामो खानि लिडार खाना साखाबा केम न तक बको खुटि खुबनाय हिनो फियाबा तिप्रामो खानि लिडार तेबे एक्सपार्ट पुन बको बाहायगो खो तक बको बाहायगो खो गाबो जों सायमानो दम दम खाय 2026 एडिसि निर्वाचन आनि रंगमालाव पारिरै नायगिरि नोंहाय पिपि देबरमा नोंहाय बिकास देबरमा नोंहाय रेबती त्रिपुरा फायदि आं तंलरियाव जागोन तंनाय जों खैनानै गिरियाङै खैथां सायमियाङै तिब्रासा दफानो बागे जों कुसुम कुसुमाव हासाकाव तंनै खानिमान तिब्रासारनि बागिसार बाहायनाय अब्ला वानसबै जों दिनै रांरिना हामजाया कारै जों दिनै महाराजानो लगिरिना हिनै जों दिनै तिब्रामो फायनानै नांगौ रांनो सब हामजाया दङ जोंनो हामजागो रांनो हायबानो रांनो हामजानानै खांगांगाय आनि हा दफा गोमाय दङ बरक सा सावै दङ तांनो सा होनगाय बिजेपिआव फायदि उन्नयन होनाय आरो तिनि महाराजा सामानि महाराजा तिनि तिब्रासान बागे एकट खालायखा केबें नाय रखसाब तानि बागे केबें बरं बर केबेंनि दङ ता बरं बर तिब्रामो तारकुन थां तबिमाया आरो बाहागो दंनाय खाबन खाथुनि ताखुकाय बुकुचं जरा फायतमायचिनि जरा हामिया अ जरा ताउन जों वसो जरा हाके सिंख्लजाङै दङ भबिष्यत ताउननायजों अ भबिष्यत न वांसुबैनो जों दिनै एडिसिनाव खालामदों कुसुम हासाकाव बाङायथारनि बिकास दखाराव अब्रिबागै जों दिनै साया नोंनिफ्रायनो जों दिनै खुथुमनाय नांगौ ঠিক আছে নর ডেভেলপ খাই নর জনজাতি র ডেভেলপ নলে খাইলিয়া বিএম কক নর সাই দङ आरो नर 2018 বিধানসভা নির্বাচন नरनि इस्तिहार दाम दंमानि घन्टा तिसा हाय जागाव तिब्रासार बागै इउ निर्वाचिनि खायनानि कक दंमानि नर क्षमताय खायनानि कय बसरन खा जरा खांलो आंनासो ककल थागला जरा मान हांगो सालायफिवानो आसो ककल सालान खांखो मुपिक्लायो तिनि दिनो तिब्राबो परतानि खासिलिया ताबो वाथामासा पुंसामासानि दागदै बिजेपिआव ताबो थांनाय दंखौ अबबायजों फियाव जों माबायजों थांगाया महाराजानो नासिगिनायदि
महाराजा नासिबि नरक खाममुक्ति खालाया दा महाराजानि तामगिरि दं बतिनि महाराजानि ककनां साइकेलनि हुंसानि पाइथागो महाराजानि যথেষ্ট रां दङ যথেষ্ট रि दङ महाराजा खरका शिक्षित व्यक्ति महाराजानि अंतगिरि मानि मालिक बतिनि इंग्लैंड अमेरिका सुइजारलैंड आम भाजागाव सेटेल नाय मानियो आरो जागा पाइ नक टाङै बारो राजप्रसाद नामै दङै मानियो महाराजा दिनि मानलिया तानि मानलिया अति प्रसारनि हामजब नङो गोलगै थांखाबाबो इ जनै आखरि थाङै मालिया महाराजानि तामगिरि दंबा दिनै हाजार हाजार कोटि कोटि रां सोबायनायाव अति प्रसारनो तेसे खासिरि दमालांनो हियावै जाकलाङै मानो ति प्रसारनो याकर मोथाङै मानमानि याव होजोबो बिनि सामुं तामुं खायनाय बिनि भबिष्यतनि सामुं तामुं खायनाय आफोजोबो आं सबनायखौ जों महाराजानो लगी मारनाय अशोक नंसिदों देवाइसा हायनाय सारि सानजा गोजां जरानि बिसिंखै माफानि सालाय माफानि सायाव प्रसाद रत्न बिक्रेता तिक्रालेनि बिसिंखै नरत्न खुलुमो याफारो ते मन्त्र तंनाय सारते मैडम संरत्न बरत्नबो